लोगोफोर खुलुमनाय बावहरनाय जाबाय गोजोन फुंबिलि माबोरै दं नोंथांमोना गासैबो मोजाङै दंना ठीक আছে आं दिनै सासे गोजाम महरगिरि फावखुंग्रि मोसानायाव एक्सपार्ट बिथांनि मुङा जाहैबाय रिंकु मनि आं बिथांजों रायज्लायगोन बिथाङा दिनैसिम बेसेबां फिल्माव गाखो बेसेबां एलबाम खालामखो बिनि हिसाब निकास खालामनाय जागोन रायजोफोर आं थाबैनो बिथांखौ फन खालामग्रोनि बेनि उनाव जों रायज्लायबाय थागोन दै ए नांबाय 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 हेलौ हेलौ औ रिंकु मनि नाव नांहैबायना बे औ नांनायाथ' नांदों आंनावनो मोजाङै दं दा बेवाइफोर औ मोजाङैनो दं बेवाइफोर सिखारि आं बेवाइफोरा बे सिनेमायावसोमोन दाथ' बिनानावसो लेंनो ना बेवाइसो लेंनो ओरैहाय दद' मद' जाबाय थादों आङो गोसो जेखौ गोसो बेखौनो लिंजायो मोननैनि मादाव मोनसे लिंनोसै आरो औ जायखिजाया आं बेवाइखौनो लिंनोसै आङो दे दा मोजाङै दं दा मोजाङै मोजां गाज्रिनि गेजेराव दङ एसे लोमजानाय खोनादोंमोन औ लोमजादोंमोन ओमफ्राय दा एसे मोजां जाबाय आरो हामबाय आरो ना औ हामबाय आदसा जोङो दा रायज्लायनो गोनां खोथाया जाहैबाय नोङोथ' बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरबाय बेसेबा उन्दैनिफ्रायनो मोसादों नोङो नङा होमबा दिनैसिम मोसागासिनो दङ दाबो गाराखै नोङो ओइ दाखालिसो नुबाय सुलेखाबुनि एलबामाव नुनानै आं गोजोननाय मोनदों आरोखि औ आंल' नङा गुबुन ओइ बे इउटुब नायग्राफोराबो आरो जोंनि लिडारफ्राबो मोजां मोनदों मोसाफिनबाय दे ओरै होननानै आरो बे खोथाखौ आं खोनादों आरोखि मोसानायाथ' आं ओरैनोबाबो मोसाबाय थाखायो जेनेबा एलबामाव नङाबाबो औ स्टेज श'खौथ' आं खालामबाय थाखायो कन्टिनिउआनो औ स्टेज श'खौ खालामबाय थायो नोङो खालि दा बे माबायावल' पिक्सारावल' फैथ'वाखैमोन आरो द्रप औ थाथ'दोंमोन आरो बै एसे स्टेजाव गासिबो फैजोबा नालाय औ बे नुनानै मोजां मोननायफोरा बुंहरदो आरोखि आच्चा जायखिजाया नोङो गिबि एलबाम गानाय ना स्टेजाव मोसाग्रोनाय आङो स्टेजावसो मोसाग्रोदों स्टेजाव मोसाग्रोखादों नोङो औ औ स्टेजाव नोंलाय मोसाग्रोदों एम इ स्कुलनिफ्रायनो मोसानाय नामा मानसियालाय एम इ स्कुलखौथ' बाद हो आं स्कुल हाबैयावनो मोसाजेननाय स्कुल हाबैयाव मोसादों माने नोङो पास औ बोसोरसोआव मोसादों नामा 5 बोसोर नङा आंखौ आइमोनहा खोन्थायोना एकदम बे गामि जोंनि लकेल जायगायाव फुजा आरि जायो ओमफ्राय फांसनबो बिदि बैसागु फाथियो औ ओमफ्राय बेयाव ओमफ्राय दामनाय देनाय खोनाबानो आं माने थानो हाया आरो मोदोमाव उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय एकदम फांसन जादोंमोन नामा लकेलाव मानिबा जेनेबा बिदिनो बैसागुफोर माबाफोर ओमफ्राय बेयाव मालायफोरखौ मोसानाय नुनाय बा गान दामनाय खोनाबानो मोसानो लुगैयो नालाय ओमफ्राय आं बोसोरनैयावनो आंखौ स्टेजाव गाखो होदों बोसोरनैयावनो आं मोसादों आइमोना आफामोना औ औ बिसोर ओमफ्राय गावसोरनो लाना थांबाय औ गावसोरनो लानानै थांबाय बोसोरनैयावनो आं स्टेज श' खालामनो बोसोरनियावनो आरो मोसानाया होमबानो नोङो बर'नि गेजेराव नोंनो गिबिसिन नामा बोसोरनियाव मोसानाया बेखौथ' आं मिथिला मानसिफ्रासो मिथिसिगोन माने जाय मोसादों उन्दैनिफ्राय बिसोरसो खोन्थाना लानो हासिगोन औ बे रेकर्ड आरो नोंनि औ जोनोम जायगायाव बहा जानायमोन जोनोमा आंनि जोनोम जायगाया सालाकाथि गोदो बिटि पि एस प्रजेक्ट होनोमोन औ बै सालाकाथियाव इलेक्ट्रिक कारेन्टनि माबा प्रजेक्ट होनाया औ पावार प्रजेक्टआ औ गोदो बिटि पि एस मोन आरो दाथ' एन टि पि सि सो जाबाय औ औ औ बेयावनो जोनोम बेनो जोनोम ओमफ्राय बेहायनो सिख्ला देरदों औ बेयावनो सिख्ला देरदों ओमफ्राय फरायनाया बबे हाइ स्कुलाव फरायखो फरायनाया आं एम इ सिम माबायाव फरायदों बेयावनो बि टि पि एस सालाकाथियाव औ ओमफ्राय हाइ स्कुलखौ आं माबायाव क'क्राझार गार्लसआव औ क'क्राझाराव थांलाय फैलाय खालामबाय आरो ना औ जोंहा बास दंखायोमोन जोंनि जायगानिफ्राय स्कुल बास स्कुल बास दंखायोमोन बासजों थांलाय फैलाय खालामोमोन आरो कलेजआ कलेजआ हायार सेकेण्डारियाव क'क्राझार हायार सेकेण्डारियाव औ बेहायनो औ माने फरायनाया क'क्राझाराव टाउनावनो सेस औ टाउनावनो बेनिफ्राय नोङो स्टेजाव मोसा लासैनो एलबाम गाबाय जेनेबा ना
औ बिदिनो जाहैबाय। फार्स्ट एलबाम गानाय गोसोआव दं नोंहा मा मेथाइआव गादोंमोन नोङो? फार्स्ट एलबामाथ' बे बर'नि फार्स्ट एलबामानो आंनि गोसोनि गोदैराव। औ बेयावनो गाजेनदों आरो फार्स्ट एलबाम। बेयावनो गाजेनदों बे एलबामाव औ फार्स्टमोन नामा बे? बे एलबामानो फार्स्टखामोन ना जोंनि बर'नियाव। बर'आव औ बेहाय नों फार्स्ट मोसादों? फार्स्ट एलबामाथ' बेनो जाहैबाय आंनिया। बेनि माने नोङो बे फार्स्ट बर'नि फार्स्ट एलबामावनो नों मोसानो मोनदों आरोखि। औ मोसानाया आं बेयावनो ओमफ्राय आं एक्टिंखौ बारसे बिबार फिल्म दंमोन ना भिडिअ फिल्म औ बेयाव ओरैनो एसे ओरैनो साइद रल बायदि आरो फिसा ओरैनो बारा नंलिया बेयाव ओरैनो खनसे ना खननै जि ओंखारनायल' दंमोन आरो। बेखौथ' नों ओमफ्राय आं बे बेसेबांबा एलबाम गानायनि उनावसो थांदो? औ ओमफ्राय खिन्थु आङो बे बारसे बिबार फिल्मखौ आं करियग्राफ खालामना होदों। नोङो बे बिनि गान जाबाय बे एकदम सिख्ला देरनायनि आं लासै लासैसो फैनो नागिरदों औ र'। एसे सिख्ला देरनाय माने देरफुनायावनोमोन आरो सिख्लायानो देरफुनायावनो जाबायमोन आरो औ बेखौ सिख्लायानो जाबायमोन। औ बे माने बे सेकेणडआ मा नोंनिया बारसे बिबारनि उनाव? बारसे बिबारनि उनाव एलबामानो जाहैबाय मोसानाया। मोसानाया जाहैबाय मेरला। मोसानायाथ' दंसै एसे एफा एनै। औ ओमफ्राय बैसागु एलबामफ्रावबो नुलाबाय थायोमोन आंनो मोसानाया गोसोआव दं। औ दङ बेफोर माबाया सिखारिया। औ बे जयफलामोन नामा करिय'ग्राफार? औ जयफलमोन। आं मलायबिरि सोबफेरामोन ओइदिन मलायबिरि सोबहोदों आंखो। ओमफ्राय नोङो एक्टिं खालामबाय फिल्मफ्राव ओरैनो खैथासो एलबामाव नोङो मोसाखो? खयथाखौ आं हिसाब खालामनानै दोनफेराखैहाय। अनुमान जेनेबा? अनुमान 10-12थासो दां। है बारगोन। मिथिया सानबासो बारगोन बारगोन नों सानबासो आंनिथ' 20थानि बारनांगौ नोंना एलबामा बिसथा बैसागो बिजाबजोंसो जानो आं बारा थाल जाहैनांगौ मोनला सानबा बैसागु ओंखारगोनदां। बैसागुआबो नोङो पार्ट 1 पार्ट 2 ओरै दंलायोना औ जेरावबो बिदि ओंखारदों दङ ना औ नोङो औ मोनसे नामावनो मोननै गाहाम जादों ओमफ्राय नोङो बे एलबामाव सोर हिर'जों मोसानानै बांसिन कनफिदेन्स थारमाने सुखुनाय मोननाय आरो नोङो? गासिबो एलबामनि मादाव नामा? जेनेबा नोङो सोर एक्टरजों मोसाना साबसिन मोननाय? आंनि एलबामावथ' बारा एक्टरफ्रानो बारा गैया आंजोंथ' बांसिनथ' बिदि गैया राजु दङ राजुआथ' राजु ओमफ्राय कमल दङ। कमलाथ' रङियानि कमल। औ रङियानि कमला। राजुआबोथ' बे औ समावथ' हिर'आनो। उम नोंसोर जि समाव सिख्लामोन ओमफ्राय जयफला खालामदों आरो गाव आंजों बे आंनि गोसोनि गोदै राव जयफला मोसादों आंजों मोसादों आरो बे एलबामाव। होमबाथ' बे फिसा रांखब ख्रब औ रानथें थें औ ओमफ्राय बे सेंग्रा गथ' सेंग्रासोमोन बे सेंग्रा गथ' बिनि उनाव नोङो फिल्मखौ खैथा गाखो? फिल्मा बिदिनो बांद्राय खालामाखै आं गेजेराव द्रपबो थाबायना मोनबा 6थासो दंदां। फिल्मा लास्टखौथ' गोसोआव दं नोंहा? लास्ट सिनायथि भिडिअफिल्म सिनायथि सोरनिमोन बे प्रडाक्सना? प्रडाक्सना माबानि बरमानि। बरमानि? उम डाइरेक्टरालाय सोरमोन? डाइरेक्टरा फुंबिलि होननाय बिदा फंबाय साथाममोन बिसोरो प्रडिउसारफ्रा। बिदा फंबाय गोजा न'खरनि गोजा। औ न'खरनि गोजा साथामबो जहै बानायबाय। औ ओमफ्राय नोङो सुलेखा खाबोनाव लास्ट दोंनै मेथाइ मोसाबाय नामा आरोबाव? नैबे बोसोरावनो बे बोसोरावनो? बे बोसोरावनो मोननै खालामदों आब'निखौ। बे मेथाइनि गिबि सारि गोसोआव दंना आंहा एसे बावलायबायलै। फार्स्टआ बे आब'निया माबा स्राय स्रायआ। स्राय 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 बोहैलांदों गाना। बेहायथ' एक्टरानो गैया खोमा? गैया गैया गानाबो बिदि माबासो नालाय रमान्टिकबो नङा नालाय। माने माबाखौ नेचारखौ लानासो बानायनाय। नेचारनिसो नालाय ओंखायनो। ओमफ्राय मोसाग्रा ग्रुप दंमोन? औ साइड डेन्सार दंमोन सिख्लाफोर। बेखौ नुदों आङो बे दोंसेयाबो बिदिमोन नामा? दोंसेयाबो बे नेचारनि बायदियानो बेयो। बेयावबो हिर' गैया? हिर' गैया। ग्रुप सिख्लाफोर गोजा। सिख्लाफोर गोजा। दाथ' सोलिदों बे मोजां सोलिदों नायदों मानसिफोरा नायो।
मोजां मोनदों होनदों आरो नायग्राफ्रा नुनायफ्रा आंनि सिगाङाव होनदों आंखौ नायनानै मिलायनानै बानायबाय आरो आंनि एजजों आरो आंथ' दा रमान्टिकआवबो आं समायनाय नंखाला नालाय बे बिदि बुंदों आं सिगाङाव मेथाइखौनो रिंकुखौ मानो लाखो होनना सोंफ्लादोंमोन आङो औ औ ओमफ्राय सोंनो होनबाय रिंकुखौ लानायनि जाहोन दं ओमफ्राय मा मोनसे आंनाव एकदम सिख्ला गोरलै नाङा बे मेथाइआव सिख्ला गोरलै नाङानो रादबनाय नांगौ ओमफ्राय बे हिसाबै मोसानोबो रोंनांगोन जे ओंखायनो नोंखौ सेलेकसन खालामबाय बेयो मेथाइखौ बिदिनो लांखादोनो औ बिदिनोखा माने नोंनि नामखौ गोसोखांखानानैसो मेथाइखौ बानायहोदो जाहैबाय आच्छा जायखिजाया दा नोङोथ' न'खर दाबाय औ न'खर बानायबाय नोंसाजोआबोथ' मोनसे स्टेजावनो जयै मोसाबायबो खोमा नोंजों मोसायो जों दा ज'यैनो मोसायो औ ज'नो ज'यैनो मोसाया होमबा ग्रुप औ बे ग्रुप ग्रुपाथ' नों मोसायो सिख्ला उन्दैयावनो थाखानाय ग्रुप ना गोदानै दाफिनबाय नोङो निजा गोदानैसो बिदि माबा नङा गोसो बायदिसो आङो सोरखौबा नांगौबा बिदिनो लेंहरबाय लेंहरबाय औ ज' मोसाबाय बिदि ओमफ्राय थांनायाव नाम लगायहैयोना ग्रुप बानायथारबाय मोनसे ओहो बिदि गैया जेनेबा जोंखौ सोरबा इनभाइट खालामबा प्रग्राम सग्रामाव ओमफ्राय आं ग्रुप मोनसे बानायनानै लांबाय आरो बिदि औ आं मोनसे खायदा हरनो हायो नोंनो मा लायोबा बे ग्रुपखौनो नोङो नाम मोनसे होबाय ना ए सातजन मेम्बार बानायनानै सासे अ प्रेसिडेन्ट सासे अ सेक्रेटारि औ रेजिस्टार खालामनो होदो फंबायखौ खालामजायो आंबो बांद्राय इन्टारेस्ट गैया आरो दा नै देहायाबो दा मोसानो हाथ'वा बोसोरसेसो आं द्रप थाथ'नांसिगोनसोदां मोसाबाय थानाङा नों जिखिनि मोसाबोबाय नों जिखिनि मावबोबाय आरो औ लासै लासै मावलांबानो जाबाय आरोखि जिखिनि नाम खालामबोबाय नाम बेनो नोङो दोनाखैमोन आरो आङो ग्रुपखौ बे ग्रुपखौ आं बुंनाया जाहैबाय नाम दोननानै औ ओमफ्राय फंबाया मावगोन ना ओइ रेजिस्टार थिनबाथ' खालामनो मावगोन औ खालामबाथ' मावो रेजिस्टार खालामनो होदो 10,000सो थांगोन ओमफ्राय बे बै नाम्बारजोंनो नोङो औ गभर्नमेन्टनिफ्राय फैसा बिनो मोजां जायो आयौ हारसिं माने आं मानसिया लाजियोहाय बिदि बिनो नों अथ' बोसोरनिफ्राय मोसाबोबाय नोंनो ग्रेड होआबा सरकारा मा जानांगौ दा होनायाथ' हारसिंनो होयो होनाय खोनादों थांफेराखै आं गाहैफेराखै आं दाबो नों गानाङाब्रा नों मानो गानांगौ फंबाया थांगोन ना मालाय बेबो बायो उसुबिदा मोनो बिदि थांफेराबो बिदि लानानै दाथ' साख्रि दं साख्रि गैया जोंहा बिजनेससो बिजनेस औ नोंथाङा नानिया उन्दैफोरा बे सासेल' नङा होमबा हिनजावसाल' सानै सासे फिसाला दं हौवासा सासे हिनजावसा सासे हिनजावसाया बेसे देरखो देरबाय डिग्रि फरायगासिनो दा डिग्रि थार्ड सेम फरायबाय सानैबो समान गसंबा एखे बिब' बिनानाव बायसा नुयो खोमा औ एखेयानोथ' आरो बिब' बिनानावानो आंबो गय बारियाव खेबसे मोसानाय नुदों हेला एसे उन्दैमोन एसे उन्दैमोन आरो एसे उन्दैमोन औ एसे उन्दैमोन क्लास 7 ना माल'सो मोनदां होमबा बेबो 6 फोरनिफ्राय मोसाबाय नामा नानिया मा नाम बियो उन्दैनिफ्राय नार्सारिनिफ्रायनो मोसादों सुइटि नार्जारि सुइटि उन्दैनिफ्रायनो मोसाबाय उन्दैनिफ्रायनो स्टेज श' खालामखादोंबाय आं जेराव थाङोमोन गाव बेखौबो आं आलादा मोसाहोखायोमोन हारसिं नोंखौ देरनायनि उनाव सोर बांसिन हेफाजाब होनाय मोसानायाव देरनायनि उनाव आंजोंथ' उन्दैनिफ्राय देरजासिमाव बिमा बिफायानो सापर्टखा आरो दा हाबा जानायनि उनाव दा हासबेन्डआनो सापर्ट खालामखायो सापर्ट खालामखायो ओमफ्राय फोरोंनाया सोरबा फोरोंग्रा थायोना नोंनो गैया रोंखाजोबो गैया फोरोंग्रा गैया आंनो खालामजोबो मोनसे समाव हृदय ब्रह्मजों खोब मोसायोमोन ना नोङो गेजेराव बे आङो बे सिख्ला जाफुनायाव औ जेला मोसायोमोन हेला हृदय ब्रह्मनि ग्रुपाव मोसायोमोन आरो आङो औ हेला बे फोरोङोमोन बे आदा आइदाया फोरोङोमोन आरो बेबो होमबा मोसायोमोन बे समाव स्टेजाव मोसायोमोन दा साख्रि मोनबाय नामा हृदय ब्रह्मआबो साख्रि मावो साख्रियाथ' गोबावखासै बेना थेवबाबो औ बिनि गेजेरजोंनो मोसालांनायखौ लाफाबाय थायोमोन आरो दा नों मोसानायखौथ' दोनथ'वा नोंथ' मोसाबायानो थागोन दोनथ'वा हाजासिमखौ औ ओरैनो औ इन्टारेस्टआव मोसालांबाय थागोन आरो मोसादो स्कुलाबो माबा क्लासिकेल लादोंमोन खोमा मोसानायनि क्लासिकेलखौ लादोंमोन आं गोदो सिख्लायाव हाबानि आगोल माबा जाखाना दंमोन नामा बिखारत बिखारतखौ आङो लास्ट फाइनाल इयारखौ आङो होजोबनो मोनाखै फाइनाल इयारखौ बेखौ होखाना दोननायबा स्कुल बेखौ खुलिनो हागौमोन ना हारसिं स्कुल खुलिनोबो सोलाबाहाय न'नि खामानियानो दा आंहा न'खर जाबाय नालाय सोलाबाथार माव सोलाबबावनो बेनि गेजेरजोंनो आङो बे गेजेर स्टेज श' खालामनाय आरो बिदि आंनि स्कुल औ बिदि औ पारमानेन्ट सोलाबथारा बिदिया
दे होमबा आंदो दसे सम रायज्लायनायनि थाखाय आङो मोजां मोनबाय आरो दे दे नोङो मा खालामफिननो नागिरदों बेखौ आंनि चेनेलनिफ्राय रायजोफ्रा मिथिसिगोन जायखिजाया नोंखौ अबंगसाया गोलाव सम फोथांना लाखिथों आरो जोंनि बर' हारिमुनि थफ्लाखौ फेदेरलांबाय थाथों नोङो बिनि थाखाय आङो अबंगसानाव बोर बिनानै नोंनो हरदेरनाय जाबाय दे बेवाइफोर गोजोन्थों दे दे बेवाइफोर दे दे बेवाइफोर होनबा दे रिंकु मनि होनब्लाथ' आरो मा बुंबावनो मोसानायनि रानि जोंनि बर'नि गेजेराव जाय मानसिया 2 बोसोरनिफ्रायनो मोसादों सानना नाय दा बिनि फिसाजोआबो जोबोद मोजां मोसायो दा फिसाजोजों लोगोसे गावबो आरो लोगोफोरखौ लानानै स्टेज पारफरमेन्स खालामो रायजोफोर नांगौबा लेंहर नोंथांमोना आरो बिथांनि मोसानायखौ नाय दाबो राफोद जायखिजाया दिनै जोंनि रायज्लायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर खालि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार दै बाय बिदिब्ला जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि